তিনিও যে সোশ্যাল মিডিয়া ন বিশেষ খাই ত্রিপুরামথানি ওয়ারিয়ার্স রক ন তামনি বাগা হিংকে जों তিনি আর ST 8 ফ্যামিলি जों 46 ফ্যামিলি তে 162 ভোটার্স जों আর বিজেপি ন जों सिगांबरो বিজেপি CPM খাইলাইমানি আবনো বরংনি যে प्रतिश्रुति रिमानि कक रिमानि अब जों ताबो 5 बছर थांगातेबो सरकार फायगा आबोनि फाइसिंगबो जोंनि गामि गामि एलाकाव जोंनि कुनु डेभलप गरै जोंनि सुगिया रंना तिनि ताखुक मासा दङ बो तिनि कायसा नक बायै बिनि नुखुनि बरल देरा बायजाक आमथर गोबांमा रिक्वेस्ट खायजाक आमनि फाइसिंबो जुबाजाक मोन कुनु गरै आबोनि बागै जों दिनै जारा जों फायनाय रक बबाग्राना हामजागै बबाग्रानि खायरुकमाना जों नुगै जों दिनै जत थानसाखायै टिप्रामथाव जों याग्रम लाफेका बसकांगो बसों जत थानसाखायै न बिनि लगे दंनाय दिनै टिप्रामथा बरहया चिनद्र मुसा सुजाक चाफैदि हिमबो बर रिहया आनि हामदमनि हयतो आंक्लायबो दंतो टिप्रामथा मसाका मसानाय टिप्रामथा थुइके थुइनाय अबनि आं आनि जे जतबो शान्ति सम्प्रीति कौखुब साले संजांनाय हिये आं मनि खैये दिनियो टिप्रामथा सामिल खैये हामबाय